Hey guys, what's up? Welcome back to another vlog. Hi guys, what's up? Welcome back to another vlog. Day video YouTube channel. Day saya yang nih. Bayi जोगोनार गायनाय नायफैदों आरो बाहाय रज'गोना रज'आखै दाथ' रज'जोब्बाय बाहाय नायनो हागोन नै लोगोफोर बाहाय 1 बिगासो दं आरो 1 बिगा जोगोनार गायदों बाहाय माबोरै जायो फिथाइफ्रा नायनो जोगोनारा नायनो हागोन नै दा जोगोनार बारियाव गिदिंगासिनो दं बाहाय गयबो दं आरो गयबो 1 बिगा जोगोनारबो 1 बिगा